सिगाङाव बयखौबो खुलुमबाय, लोगोसे आंनि मुसाहारि ब्लग इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबावनाय जाबाय। दिनैनि गोदान ब्लगाव बयखौबो बरायबाय। आं दिनै फिसा ब्लग लाना फैदों। जों फुजा नायनो थांदोंमोन एसे, बेखौनो फिसा ब्लग बानायनाय जाबाय। भिडिअखौ नायलांदो आरो बिदिनो भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल घन्टिखौबो अलाव थुनानै होदो। नै आं श्रीरामपुराव दंफैयो। बिराद मोजां मोनदों आं साजायनायखौ। बावनो फार्स्ट ब्लग लाजेनबाय। दै गनाय, बे मन्दिर, ओरैहाय पुराना मन्दिर बियो। नैबे स्टेज बानायदों। बै बिफाङावबो, बे बिफांखा, बेयाव लाइट होनायनि साजायदों। ओरै सोरगिदिं भिउ नायलांदो। नै बाबुमोना बिमा फिसा। ओइ बाबा, मन्दिर मोखाङाव साजायदों। दैयाबो ओरैनिफ्राय साबसिन नुयो नै लाइटजों। ओरै मेन मन्दिर, ओरै लाइटजों मोजां नुयो नै। लाइटजों फुरा साइज नुसिनो बेजों। बे मन्दिरा बे दस्रा जायगानि, बेबो श्रीरामपुरनियानो। बेना गेटआव मोजां साजायदों। सिङाव हाबबोबाय आं नै। ओरै बिफां लाइफांखौबो लाइट होनानै साजायदों, मोजां नुदों बेखौबो। ओरैहाय मन्दिर, नै बेजों मन्दिरा बिदिनो साजायदों। ओइ बाबा, होमबा बांखांबाय नोंबो आगाव। बिदिब्ला दिनैनि ब्लगआ एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ, गोजोन्थों।